न'नि जाय अनजालि दैमारि बिथाङा एपिबि दोलो दादोंमोन बिथाङा दायो हाग्रामा बिथांखौहाय सापर्ट खालामदों दा बेनि सायाव मा बुंगोन नोंथाङा? बिथांमोनहा जों बुंगोन बिटिआरनि जिथुखि राजनिति बर' जाथिनि राजनितियानो माने नेशनेल हाइवेनि बे गेजेराव लाइनार बायदि जों नुयो। तारमाने गारिया स्पिडआव थांनोबा लेफ्ट राइटल' जायो। दिनै जों नुदों खाम्फा बरगयारिया बिपिएफ दल नागारनानै इउपिपिएलआव फैबाय आरोबाव बिपिएफआव थांफिनबाय। दिनै चन्दन ब्रह्मआ इउपिपिएलआव फैबाय आरो बिपिएफआव थांफैबाय। एनडिएफबिनि सासे दैदेनगिरि सिगनेटरि धीरेन बर'आ बिपिएफआव दंमोन इउपिपिएलआव फैबाय आरो बिपिएफआव थांफिनबाय। बे रोखोमनि दैदेनगिरिखौ आं खावलायनो सानदों। दिनै आं गहपुरनिफ्राय खावलायनो सानदों जे बिथांमोना बे सभाब चरित्रखौ गारनांगौ। बर' जातिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जि माने बर' जातिनि समस्या बे समस्याखौ दैखांनोबा नोंथांमोना गासिबो थिग जानांगौ। बेनिखायनो आं खावलायगोन बे रोखोमनि सभाबखौ गारनानै मोख्रा बारनाय बायदि बारनाय सभाबखौ गारनानै जाहाथे मोनसे थि गरन्थ लानाय राजखान्थि खालामोबासो जोङो देरहानो हागोन। थिग बिनिनो बिदिन्थि बायदियै दिनै रन्जन दैमारि आंगो बिनानाव अनजलि दैमारिया जि लक्ष्य आरो उद्देश्यजों एपिबि दादोंमोन, नाथाय दिनै काउन्सिल इलेक्सननिफ्राय बेखौ माने बे बनजार सुखुमानाय बायदि सुखुमानानै सिरि थानाया जोबोद दुखुनांथाव न'खरनि मानसिया आरो लाजिथावनाबो। खिन्थु जोङो सासे संग्रामि मोनसे सासे लोगो हिसाबै जों लोगो मोनलायनाय हिसाबै आं बड'फानि जि 1987नि माने आन्दलन बे आन्दलन जुरिजेननायनिफ्रायनो आङो दं। आं आनडिभाइडेड सनितपुर डिस्ट्रिक्टनि एबसुनि प्रेसिडेन्टमोन। रन्जन दैमारिखौबो लोगो मोनदों। बेनिखायनो जों दुखु नांदों सासे फाउन्डार एनडिएफबिनि जा प्रेसिडेन्ट, बे प्रेसिडेन्टआ दिनै बैफोरबायदि मोख्रा बारनाय लिडारनि थाखायनो बिथाङा दिनै जोबथेसालियाव दिनै थानो गोनां जादों। आरो बेखौ उदां खालामनाया जों बयबो बर' दैदेनगिरिनि थांखि जानांगोन।